अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना दिनै गोख्रों सावरायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि काजोलगाव फरेस्ट गेस्ट हाउसआव चिरां जिल्ला अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना दिनै गोख्रों सावरायनाय मेल लादों। BCAA नि आफादगिरि बिपुल मुसाहारि बिथाङा दानि बर' लाइमोनफोरनि गाज्रि भाइरेल जाबाय थानायनि सायाव गोख्रोङै सोंखारियो आरो निन्दियो आरो इयुनाव बेबादि जाबाय थायोब्ला बर' सावथुन मुलुगा हारि आरो समाज महरै हारिखौ रैखाथि होनो थाखाय बेबादि गाज्रि आखुनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बे खेत्रआव जोङो लाजिनाया खोब लाजिनाय मोनदों आरो जों गोबां दिनै सिने आर्टिस्ट एस'सिएशना जोंहा एसेबांखिनि जों पावार गैयाब्लाबो जोंहा एडमिनिस्ट्रेसन पावार गैयाब्लाबो जोङो बिसा जानानै जायनाखि बैफोर दानि लाइमोनफोरनि जायखिनि भाइरेल जानाय बा गाज्रि मुं सुनाय बेफोरनि जोङो माने उल्थायै दिनै मोनसे स्ट्रं जों डिसिसन लाबाय जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसायाबो जे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा जुदि गोरोन्थि होननानै गोरोन्थिखौनो आरो फिन गोरोन्थि खालामबावोब्ला दायनि जेब्ला महर लायो जेब्ला गोरोन्थिखौ गोरोन्थि खालामबावनानै जुदि जेब्ला दाय जायो अब्ला बे जों दायखौ पानिशमेन्ट होनो थाखाय बा दायखौ जोङो बिसार खालामनो थाखाय जोङो राहा लादों आरो बेफोरबायदि दाय मावनानै नोंथांमोना बिसानिफ्राय एरखुनाय जागोन नामा? जोङो एरखुनाय जागोन बे सियर खोथा जोङो बेखायनो जों बर' हारिखौ जेनेबा बर' हारिखौ जों मुलुगाव मोजां मोनसे डिसेन्ट ससाइटिना जों देखायनो नागिरनायाव दिन्थिनो नागिरनायाव जुदि जोंनि मानसियानो जुदि जोंनि जाथिखौ जुदि बदनाम खालामोब्ला आरो जोंनि लाइमोनफोरखौ जुदि मुं सुयो गन्थं हायोब्ला जों निस्सय बिसाया बेखौ थानो हानाय नङा जों बेखौ निस्सय जोङो एक्सन लाखागोन आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुग होननाय लोगो लोगो बर' सावथुन मुलुग नङा होमबा बे सोदोबाव बर'आ इनभल्भ जानाय जागोन बर' सोदोबा दंफायो निस्सय जों बेखायनो जों ओरैबायदि सानबाय बर' सावथुन मुलुग माने जों बर' हिसाबै नाम मोनफानाय हिसाबै जोंहा हारिनि माखासे प्रब्लेम फैबाय बर' हारिया मोनसे माने मा होनो कालसारजों मोनसे आयना बादि जोंनि हारिखौ दिन्थिनो नागिरनाय दिनै बर' सावथुन मुलुग दानानै जोङो बे सोदोबाव जुदि जोङो जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि आखु देखायोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया बदनाम मोनगोन बेनिखायनो जोङो ओरैबायदि सानबाय बिसाया जाय खामानिखौ मावनो हाया एडमिनिस्ट्रेसन लाइनाव जोंहा मावनो हाया अब्ला जोङो हारि हिसाबैबाबो जोङो जायफोरनाखि गाज्रि समाजाव गाज्रि लाबोदों बेखौ गोख्रों रावै जों दिनै सोंखारिदों जोङो हारि हिसाबै बे माबाखौ दायफोरखौ जों बिसार खालामगोन आरो जोङो बेखौ समाज माबायबाबो लांगोन आरो बेबादि फैबाय थानाय समाव जोङो जायफोरनाखि जोंनि संगठन बर' संगठन जों बिसानि खामानि मावनानै जाथि फोसाबनाय जुदि हास्लाबाबा जोङो बर'नि संगठनफोरखौ जों खावलायनाय जागोन आरो बिथांमोनहाबो बैफोरनि सायाव जाहाथे नोजोर बोनानै माखासे खामानिखौ मावफायो बेखिनिखौ जों राखो। नोंथांमोननि सावथुन मुलुगाव गोबां लाइमोनफ्रा बाहागो लानानै फैगासिनो दङ बे गथ'फ्रा सावथुन मुलुगाव जाफुंसार जानोबा माबायदि सोलोंनांगौ आरो माबायदि हार्ड वर्क खालामनांगौ दिनै जोङो बे मिटिंजों मोनसे डिसिसन लादों थांखि लादों 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन। रिपुटेसना माबादि जों बेखौबो नायनानै एबार जोंनि हारिमु फिल्म लाइनाव आर्टिस्ट लाइनाव जों बिथांमोनखौ थिखानाय जागोन आरो बे मानसिया जुदि समाजावनो मोजां मोनजाखायाब्ला नोंनि न' खाथि खालायावनो बेहा खाथि खालानि न'फ्रावनो बेहा रिपुटेसन गैयाब्ला अब्ला बिथांमोन बादिखौ जोङो सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना आर्टिस्ट होनानै जोङो जेबो माने ग्रहण खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै आर्टिस्ट एस'सिएशना साफ्रोमबो आर्टिस्टफोरनो जोङो आइ कार्ड होनायनि बेबस्था लादों आरो बै आइ कार्डफोरखौ जोङो जानला मानला जदे मदे आर्टिस्टफोरनो जों होनाय नङा जों बेखौ मोजाङै नायगोन सालिजारि खालामगोन आरो बिथांमोनखौ मा केटागरिनि मानसि जों बेखौ नायनानैसो प्लास जोंनो आर्टिस्टआव फैनाय लोगो लोगो मा जोंहा एभिडेन्स नांफागौ मोननो थाखाय आरोखि जोंहा दा NST गैया नङा होमबा जेनेबा माने फिल्म सिटि गैया बेफोरनि थाखाय जों माखासे खामानिखौ मावफुंनो हायाखै दा बेफोरबादिखौ जों मावफुंनो थाखाय दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया फिल्म सिटि बानायनायनि थाखायबो मोनसे थांखि लाबाय आरो लोगोसे NSD नेशनेल संगीत ड्रामा स्कुल खुलिनायबो जोंहा मोनसे थांखि लाबाय बेफोरखौ फैबाय थानाय समाव जोंनि सोलिफुनाय दा बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि माने दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिमबो जोङो बावैनो मेम'रेन्डाम होगोन आरो बेफोर खामानिखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बिसाया हारिमु आफादखौ लाफानानैबाबो मोनसे डिसिसन लानानै जों बिथांमोनजों लोगो हमगोन आरो फैबाय थानाय समाव दानि मावफुंबाय थानाय
माने मावफुं सरकारनि जेनाखि सोद्रोमाफोर जेनेबा EM GM जेनेबा CM बिथांमोनजों जों लोगो हमगोन बर' कालचारखौ माने आवगायलांबाय थानायनि आरो बर' सिनेमाफोरखौ जौगानायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथांमोनजों खावलायनाय जागोन। ओरैनो चिरां जिल्ला हिसाबै मा प्रडाक्सन चिरां डिस्ट्रिक्टआव प्रडाक्सनाथ' दङ बुरजा दा आथिखालाव बेखौनो जों रायलायदों एक्सुवेलि आंना बादारि फिल्म प्रडाक्सन आङो आजि 21 बोसोर जाबाय फिल्माव खामानि मावनाया ओमफ्राय गुबुन गुबुन आंबो इसेबां एभेलेबल टाइम होनो हायामोन दासो गोदान गथ'फ्रा जोंखौ लेंहरदों बे सिनियर मानसिफोरखौबो साजेसन थाखाय एसे नांगौ होननानै ओमफ्राय आं दा माखासे रजे फिल्म प्रडाक्सन बायदिसिना बे मोनथाम मोनब्रैसोखौ आं गोसोआव दङ आरो दा माने गोदान गोदान सर्ट मुभि बानायनाय माबा बानायनाय बेफोरबायदिया फैगासिनो दं खिन्थु जोङो दिनैनि थारिखआव रायलायदों जे फिल्म बानायनायजों बे इउटुबारजों एसे डिफारेन्स थानानै क्वालिटिखौ जों मेनटेन खालामगोन बेखौबो जों रेजुलेसन लादों खारन इउटुबारफोरनि क्वालिटिया बेलेग जायो आरो जोंनि फिल्म बानायनायनि क्वालिटिया एसे आलादा जायो आरोखि ओंखायनो मोननैजों जोङो एसे डिफारेन्सखौ लाबोनानै आलादा आलादायै जों प्रडाक्सन खालामनायनि बेबस्थाखौ जों लादों बेखिनि